खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। जोङो मिथिगौ क'क्राझार लकसभा इलेक्शना जोबनानै थांबाय, नाथाय बेनो जोबथा नङा रायजोफोर, आरोबाव बिटिसि इलेक्शन दंबावो। बै समावहाय माब्रै जागोन? इलेक्शननि सिगां माखासे सुबुंफोरनि न' खुबैखायबाय, गारि बुफाय जाबाय, फारसेथिं दादागिरि दिन्थिनानैहाय हरनि समावहाय दावराव दावसि खालामबाय, आरो ओरै फारसेथिं फैसा रानदों होननानैहाय ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होजाबाय। नाथाय सैथोआ मा आरो बिनि थार बिजिरनाया मा रायजोफोर? बेफोर भिडिअआ गासैबो नंखाय ना नंगौ, आं बेखौसो मिथिनो लुबैदों रायजोफोर। दासिमबो जोङो इलेक्शननि थाखाय बेफोरबायदि दावराव दावसि जानायनि रिजाल्टखौ मोनाखै जानो हागौ, आरो इलेक्शननि समावनो माखासे सुबुंनि जिउआ जोबथा बिदाय होलांबाय, आरो एखे इलेक्शन समावनो क'क्राझार बायदि जायगायावहाय दावराव दावसि गोबां जानानै थांबाय। नाथाय देरहानायनि बमाखौहाय सोर गावगोन? फैबाय थानाय जुन दानासो फोरमायसिगोन बर' हारिनि जे हास्थायनाय, सोरनि सायावहाय बर' रायजो राजाफ्रा हास्थायनाय दङ, बिनि रिजाल्टनि फिथाइखौ फैगोन दानावसो जोङो नुनो मोनसिगोन रायजोफोर। अब्ला रायजोफोर नेनानै थादो फैबाय थानाय समखौहाय। नाथाय इलेक्शननि सिगां माखासे दैदेनगिरि लिडार्सफ्रा हस्पिटालाइजबो जागुलायबाय, गामि गामि हख्रावबायनानै नंखाय बाथ्रा बुंबाबायनानैहाय बिसोरो हस्पिटालाइज जालायनायखौहाय जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो आं सानो जाहाथे फैबाय थानाय रिजाल्ट समावहाय रावनिबो जिउआ खहा जाया, गावजों गाव हिंसा हिंसि जालायनानैहाय बुथारज्लाया बर' हारिनि गेजेरावहाय। मानोना लिडारा गसंगोन, सोरबा सासेया दावराव दावसि खालामगोन, रायजो राजाया मा मुलाम्फा दङ? नों जायखौ गोसो जादों बेखौनो स्रि स्राय होनानै था। नोंजों आंजों नांलाय खमलाय जानांगौनि बेयावहाय जेबो गोनांथियानो गैया, दावराव दावसि खालामनांगौनि गोनांथियानो गैया। लिडारजों लिडार नांलायलायबाय थाथों, नों आं सामायनो पाब्लिकआलाय मानो गावजों गाव हिंसा हिंसि खालामलायनो? सोरबा सासे नङा सासेयाथ' देरहाखागोन, रायजो राजाफ्राथ' सोरखौबा नङा सोरखौबा थिखो हरखागोन, बेयो सैथोखा। जोङो नुदों रायजोफोर माखासे फरायसाफ्रा नेगेटिभ साननायजोंहाय माखासे पार्टिफोरखौ सापर्ट खालामनायखौबो जोङो नुबाय। नायनोसै सोर देरहायो। नुनायावथ' जोङो UPPL रुलिं गभर्नमेन्टखौनो देरहागोन बायदि नुदों, नाथाय रायजो राजायासो सोरखौ सापर्ट खालामदों बियो खाफालनिसो खोथा रायजो। दा आं बेखौनो बुंनो सानबाय रायजोफोर, जायफ्रा इलेक्शन होदों भटखौहाय थुबाय, आरो भट थुखांनायनि उनावहाय गावनि दादागिरिखौहाय दिन्थिनानैहाय ससियेल मिडियायाव हगारनानै लादों, बिसोर बायदिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौराङा फैगासिनो दङ। इलेक्शन कमिशननि भट केन्द्रआवहाय कीबोर्ड प्रेस खालामनानैहाय भिडिअ खालामना ससियेल मिडियायाव हगारग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रायजोफोर। इलेक्शन कमिशननि दैदेनगिरिफ्रा, इलेक्शन कमिशना बेखौहाय नायबिजिरगोन होननानैहाय ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों। सोरनि खाफाला मोनदा नोंथांमोना नायदो, सोर बायदिया जेलाव थांगोन बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। गावनि भटखौ होखांनानैहाय मबाइलाव भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव हगारनानै होग्रा क'क्राझार भट केन्द्रनिफ्राय सोमखोर ब्रह्म आरो
गुबुन सासेया जाहैबाय बिजिनि भट केन्द्रनिफ्राय आजाद आश्लेष मुंनि सासे लाइमोनाबो ससियेल मिडियायावहाय फोसावजानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा बेबायदि भिडिअ खालामनानैहाय गावनि मबाइलाव सेभ खालामनानै लादों आरो ससियेल मिडियायाव हगारनो होननानै सानदों, नोंसोरबो हुसियार जाब्लानो जाबाय। नङाब्ला नोंसोरो बेबायदिनो जेलाव दैथायहरजागोन आरो हायोब्ला नोंसोरो थाबैनो भिडिअखौ डिलिट खालाम। मानोना जों मिथिगौ गासैबो सारिफाले सीसी केमेरा थायो, रावबो थगायनो हाया। बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। बर' हारि जय जाथों, जय बर' हारि।